guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय एज इउजुअल माथोबाव आरो नङा होमबा आंथ' जेलाव थानाय बायदिसो मोनगासिनो माने जेब्लानिफ्राय आं गवायाव फैदो गवानि नामखौनो खोनासंनोनो हाला आङो माने मा होनबावनो अनला दाउ जानो लुगैनाय हाला माने जानायनि खोथाल' फैबाय थायो जानायनि अमा बेदर जायैयाथ' बेसेबा गोबाव जाबाय आंथ' लाइफआव बेबायदि एसेबां गोबाव थाफेराखैमोन अमा जायालासिनो अमा जायो बेसेबा गोबाव जाबाय आरो दा माथो खालामनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड जालांबाय थादों नामा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो आरो लोगोसे आं देलायनोसै आं बिदि बाखुन्दिदि थानो मोजां मोना गुड मर्निं गाइस ओमफ्राय नै नोंथांमोना नुखादों आङो दुगैखांबाय दे खिन्थु आंखौ दुगैयै बायदिसो नुदों माने आं देलायाखै नालाय खानायफोरखौबो खानाखै ओरैनो जास्ट खानानैल' दोनदो ओमफ्रायहाय आङो फुजा होखांबाय नालाय बेयावहाय दाखालि लाबोनाया आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन ना मा लाबोदों ओंखायनो धुवा जानानै दोङो आरो ना बिराद मोजां मोदोमदो एकदम गलाप फुल मोदोमदो एकदमबारे मोदोमना जादो ओमफ्रायहाय आंनावहाय मोननैसो पार्सेल सफैदो जिहेतु आं बेखौहाय नोंथांमोननो लायनानैहाय आनबक्सिं खालामनानै दिन्थिनोसै तो फिर चलो मेकअप करते हैं मेकअप का सामान ओमफ्राय बे थावखौसो फोनगासिनो आङो थाव नालेंखरखौ बिराद मोजां ब्लेक कफि लाबोनाया आंनिया गुसुसु जालायबायदां लोंनोसै आं गाइस आंना नै मोननैसो पार्सेल फैदों आरो ना आं बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो मा फैदों आङो देलायखांबाय ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननो मा पार्सेल फैदों नोंथांमोनाथ' आं बाहेरनिफ्राय लाबोनायखौ नुखाबाय माने लाइक आं जेथिया गुवाहाटियाव थायो होमबाना 12 नि उनाव बा बेलासे बेफोरबायदियाव फैयो आरोना पार्सेला बाट बेयावहाय आं जेरावहाय थायो ओरैबायदि आर्लि मर्निं फैयो पार्सेला जों सिखारनायानो जाया जल्दी से आ जाते हैं ना यहाँ पे पार्सल मतलब जल्दी से आ जाते हैं यहाँ पता नहीं क्यों फिर हमारे नींद खराब कर देती है हाँ और उसको जल्दी से भी लाना पड़ता है क्योंकि वो लोग ऑफिस के जितना भी लोग हैं उन लोगों को डिस्टर्ब करते हैं तो ऑब्वियसली हमको भी ओवर फील होता है लेकिन अभी मैं आप लोगों को अरे आं मानो हिन्दियाव बुंगासिनो दायो आं नोंथांमोननो मोनफा देखायलांसै आरोना स' नोंथांमोनहा नायलांबाय था स' गाइस नैबेफोरावनो दंजोबो आरोना ओमफ्राय आङो मोननैसोखौहाय दिहुननानै लाखाबाय आरोना बे अलिभ ग्रीन कालारनि स्कार्टखौहाय लादों आङो ओमफ्राय गासैबो प्रडाक्ट्सफोरनि लिंकखौहाय आङो डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन स' देट नोंथांमोना आंखौ बारे सोंहरबाय थानो नाङा आरोना ओमफ्राय बे स्कार्टखौहाय आं मानो थाखाय मोजां मोनदों होननानै बुङोबा बेनि सिङावहाय आरो मोनसे लेयार दंबावो जेरावहाय शर्ट्स दङ ने स' बिराद कम्फर्टेबल जागोन बियो बारफोर फैबाबो बिरबाबो जिग जानाय नङा आरोना नैबेयावहाय अलरेडि शर्ट्स दंखायो एक्सट्राहै गाननो दरखार गैया स' बियो बिराद मोजां जागोन आरोना नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आंखौ माबोरैहाय नुदों नैबे नेक्स्टआनो जाहैबाय नैबे शर्ट्सआ ओमफ्राय बे साइडआवहाय एसे काट खालामनाय दङ नै ओमफ्राय नैबेथिंबो काट खालामनाय दङ नै माने आङो नांगौ बायदि ड्रेसखौहाय गवायावहाय लाबोनो हायाखै बेनि थाखायनो पार्सेल फैगासिनो मा खालामनो उपायथ' गैया सोलिनो थाखायथ' नांगौ जायो स' बे शर्ट्सआबो बिराद कम्फर्टेबल आं गाननानै नायबाय जिहेतु बिराद मोजां आरोना आरो गासिबो प्रडाक्ट्सफोरानो बिराद एफर्डेबल प्राइसनि
So नोंथांमोनाबो बिराद मोजां मोनगोन आरो ना ओमफ्राय आंनि थाखाय आङो बिहरदों 28 साइजनि so नोंथांमोनाबो जुदि नोंथांमोननि फिगारा जुदि आंनि बायदिबा so बेखौनो बिहरबानो जाबाय आरो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय शार्ट आरो ना बेवहायबो बिदि लं स्ट्रेप दङ जेखौहाय जोङो बेयावहाय टाइ आप खालामनो हायो आरो ना बिदि क्रस खालामनानैहाय बेखौबो आङो बिराद मोजां मोनदों ओमफ्राय बेनि साइजआनो जाहैबाय एम साइज आरो ना ओमफ्रायहाय आंनियावहाय माबायदि फिटिं जायो नोंथांमोना नुनो मोनखागोन ओमफ्राय बेनि स्लिभआ जाहैबाय एकदम लं आरो लोगोसे बेनि जा प्रिन्ट दङ ना ब्लेक एन्ड व्हाइटनि बेखौ बिराद मोजां मोनदों आङो स' नोंथांमोना नायनानै लादो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय नै स्ट्रेप बिराद गोलावथार स्ट्रेप दङ बेयावहाय ओमफ्राय नैबेयो बेबायदि आरोना बेखौहाय क्रस खालामनाबो गानजायो आदारवाइज नोङो बेबायदिनो सिम्पलैबो गानजागोन आरोना नैबेयावहाय ओमफ्राय बे जिथु स्ट्रेप लं स्ट्रेप दङना बेखौहाय नोंनि गोसो मथे खानाबो लानो हागोन ओमफ्राय बे फट'सआवहाय नैबे गेजेरावहाय बिदि खानाय दङ गेजेराव खाबा माने एसे फिसा फिसाद्राय जायो आरोना स' आं बारा कमफर्टेबल नङा बेबायदियावहाय बेखायनो आं बिदि गिदिरैनो दोनगोन ओमफ्राय आं बेखौहाय स्ट्रेपखौहाय आंनि गोसो बायदि खागोन आरो नोंथांमोना नुनो मोनगोन आं माबोरैहाय खायो ओमफ्राय नैबे मोनसेया बेयावहाय मा दङ So दाख्लै आङो बे फ्रकखौहाय बिहरदोंमोन एम साइजनि ओमफ्राय एम साइजनि फ्रकआ आंनियावहाय एसे लुज जादोंमोन आरोना अभार लुजबो नङा ओमफ्राय आङो बेखौहाय दिनैयो एस साइजनि बिहरबाय स' माबोरैहाय नुयो आंजोंहाय नैबे बेक साइडनि आरोना फ्रन्ट साइडनिया बिदि नङा फ्रन्ट साइडनिया एकदम सिम्पल स्लिभलेस आरोना ओमफ्रायहाय नैबे जिं जिङावहाय बेबायदि काट दङ नैबेथिंबो दङ आरोना स' बिराद स्टाइलिश ओरैबायदि एफर्डेबल प्राइसआवहाय बेबायदि ड्रेस मोनदो थेंक इउ स' माच गड भगवान थेंक इउ माने बेफोर पार्सेला सानसेयावनो फैनाय नङा आरोना स' आङो गथायनानै दोनना होयो ओमफ्रायहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो होननानै लायो ओमफ्राय आं माने वेटखौनो खालामनो हाया मेरा जब भी पार्सल आते हैं ना मुझे खोलने का मन होता है कि मैं देखूं कौन सा वाला क्या आया है बेबो मोनसे ड्रेस आरोना बेबो स्मॉल साइज की मैंने ये भी स्मॉल साइज का मंगवाया है हाँ ये क्योंकि स्ट्रेची है ना अच्छा ना बिराद मोजां बेनि जा मेटेरियल ना बियो लाइक्रा आरोना बिराद बरियाखा नोंथांमोना नुनो मोनखागोन दा आं गानबानो बेयो नैबे गिदिरसिनखौ बख'नोसै दायो माबा फैदो नोंथांमोना गोबाङानो आंखौ बुङो जे गावनि बायनायखौनो दिन्थिबाय थायो गावनि पार्सेल बिहरनायखौ दिन्थिबाय थायो स' आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा क्लियार खालामनानै होनो आरोना माखासे जिनिसखौ आं पार्सनेलि बिहरो जाय बुस्थुफोरखौ आंनो नांगौ बेखौहाय आं बिहरो खिन्थु माखासे जेनेबा लिपस्टिक बा फेशियल किट बा हेयर रिमुभाल क्रिम बेफोरखौ जोङो स्पन्सरशिपआवहाय मोनो आरोना जेनेबा जोंखौ प्रमोशनेल भिडिअ खालामनो हरो नालाय बेनि थ्रुयैसो जों मोनो बेबायदि नङा जे गासैबो बुस्थुफोरखौनो जों बायो बेबायदि नङा इभेन ड्रेसफोरखौबो जों मोनो ओमफ्रायहाय सेन्डेलानो जा बा जुवेलारियानो जा गासैबो बुस्थुफोरखौ मोनो आरोना जुदि स्पन्सर मोनोबा स' नोंथांमोना गासैबो बुस्थुखौनो आङो आनबक्सिं खालामनाय भिडिअ खालामबानो जे आंनो बायजोबदो बेबायदिनो साननो नाङा आरोना बेनो मोनसे बेनिफिट इउटुबार जानायनि इनफ्लुएन्सार जानायनि बेनो मोनसे बेनिफिट आरोना जे फ्रियावनो प्रडाक्ट्सफोर मोनो फ्रियावनो ड्रेसेस मोनो होगा कि नहीं पता नहीं यार लेकिन बहुत अच्छा है ना वाह हाँ मैंने एक्सपेक्ट नहीं किया था कि इतना अच्छा वाला आएगा और ये भी स्ट्रेची है क्वालिटी अब मोजां कलर भी इतना अच्छा लग रहा है ना बहुत ही एक्सपेंसिव वाला जीन्स मतलब लग रहा है लॉन्ग स्कर्ट लाइक लग रहा है एक्सपेंसिव पे नहीं हुई है ना बट बहुत ही अफोर्डेबल प्राइस है पता नहीं मैं साइड में दे दूंगी या फिर लिखा हुआ नहीं है तो लास्टली नहीं भी बोलने दूँ
गैया माने जोंनियावहाय सासे वर्कार दङ आरो ना बियो माने बियो आंखौहाय अर्डार खालामनो होनाय माने गावनियावहाय गैयानो आरो ना ओमफ्राय आंखौ अर्डार खालामनो होबाय आरो तो उसका भी शर्ट में दिखाई देती हूँ एल साइज की अच्छा क्वालिटी का है ना ज़्यादा प्राइस नहीं है इसका भी ये है लड़का अगर कोई मेरा वीडियो लड़का देख रहा है ना तो ये भी खरीद सकते हो आप बहुत ही अफोर्डेबल प्राइस में मिला है ये वाला शर्ट अच्छा लगा मुझे कलर ओह मेरे ज्वेलरी आ गई है हाँ ओमफ्राय आङो बिराद खम माने बिराद खमनि ज्वेलरी बिहरदोंमोन नैबे र'ज गल्डनि आरोना स' बेखौबो आं गाननानै दिन्थिगोन नोंथांमोननो नायबानो जाबाय नोंथांमोना स' गाइस नै आं र'ज गल्डनि ज्वेलरीफोरखौ बिराद मोजां मोनो नालाय माबोरैहाय नुखो जा मोजां नुदों आंखौ माने बे गस्लाजोंथ' समायनाय नङा दख'नाफोरजोंसो गानगोन नालाय आं माने इन्डियान वेरजों बा दख'नाजों ट्रेडिशनेलजों ओमफ्राय नै खोमानियाबो मोजां नुला आंथ' बिराद मोजां नुदों मुझे ये सब थोड़ा बड़ा वाला पसंद है इयररिंग बिराद मोजां मोनो आं नोंथांमोना माबोरै मोननो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव अनलि 200नि नैबेखौ मोन्दों आङो एसे लाखि आंलाय थेंक यू सो मच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लव यू बेबायदिनो अननाय मोजां मोननाय होबाय था आरो लोगोसे नोंथांमोना आंनि मोनसे चेनेलखौबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला आं बेयावहाय होनानै होगोन गेमस्ट्रिस ब्लग चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन दाबाव बाय